खुलुमबाय ओम पुर्णप्रभ ब्रह्म ज्योति स्वरूपाय ओम दिनै इंराजि 2025 नभेम्बर दाननि दिनै 30 सान देवबार बुखावि लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादजों लोब्बा लानानै जेरै जों मोनबा आफाद दङ प्रसार संसद लाइमोन आफाद आइजो आफाद ट्रास्ट गासैनिबो 52थि बोसोरसालिया जुथुमानि फारिलाइ मथै दिनै दङ बे बाबामोनखौ लोगो लानानै दिनै बे गाहाय खुन्थाखौ गायसननाय जाबाय बग्रिबारि गेलेग्रा फोथाराव फैगौ 27-28 डिसेम्बर दाननि साननि फारिलाइ लानानै जों बुखावि लखिमपुर जिल्लाया गाजा गोमजायै खुंनो थाखाय फारिलाइ लादों आरो बे फारिलाइ लानानै जाफुंहोनो थाखाय जों सेथि आयदा हिसाबै दिनै जों खुन्थाखौ गायसननाय जाबाय आरो बे गायसननायाव जायफोर बाहागो लादोंमोन बाबामोन आइमोन गासैबो आफादनि बुखावि लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि जोंनि ब्रह्म गियान आफादनि आरो लोगोसे जोंनि बानजाय आफाद आरो लोगोसे जोंनि गेजेर जनाय ब्रह्म धर्म आफादनि मानगोनां बाबामोनखौ लानानै जों गायसननाय जाबाय आं आसा फारियो आरो दिनैनि एरिखौ सानखौ लानानै आसा फारिनाय थाबाय जे फैगौ समफोरा जाहाथे जोंनि मोजाङै मोजां सोलिलांथों आरो बे फारिलाइया गाजा गोमजायै मोजां जालांथों बेखौ आं पुर्ण प्रभुमोननि खाथियाव आरज गाबनानै आं फंनैसो बुंनायखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय गोजोन्थों। गोदो दैमालु सेमिनाराव थांनायाव लाबोफादा